हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स' लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स नोंथांमोन जों दिनै सावरायगोन नेशनेल फिल्म एवार्ड 2021। नेशनेल फिल्म एवार्डआ जाबाय भारतीय सावथुन मुलुगनो थुलुंगा होनाय थांखि 1954 इं मायथाइयाव भारत सरकारा होनाय बान्था। 2021 इं मायथाइयाव नेशनेल फिल्म एवार्डआ 67थि बाङाव आगान होबाय। स' बे बान्थाखौ देग्लाय 25 अक्ट'बर 2021 इं अक्ट'आव दिल्लीनि बिगियान भवनाव लेङाइ हादरगिरि भेंकाया नायडुआ गथायो। देग्लाय बान्था मोननो हानाय फारि बिदांखौ आं फरायथिनानै होनाय जाबाय। साबसिन फैसालि फिचार सावथुन माराक्कार लायन अफ द एराबियान सी मालायालम सावथुन। साबसिन एक्टर मनोज बाजपाई भोंसले आरो धनुष तामिल सावथुन असुरन। साबसिन एक्ट्रेस कंगना रानौत माणिकर्णिका आरो पंगा सावथुन मोननैयाव फावखुंग्रि। साबसिन हिन्दी सावथुन सिसरे। साबसिन डिरेक्टर संजय पुरन सिंह चौहान 72 हरेन। साबसिन सापर्टिं एक्ट्रेस पल्लवी जोशी। साबसिन सापर्टिं एक्टर विजय सेतुपति सुपार डिलाक्स। साबसिन क्रिटिक एवार्ड सोहिनी चट्टोपाध्याय। साबसिन हौवा रोजाबगिरि बी प्राज्ञ तेरी मेथाइ केसारी सावथुन। साबसिन एडिटिं सावथुन जार्सी। साबसिन प्रडाक्शन डिजाइन आनंदी गपाल। मस्ट फिल्म फ्रेन्डलि हादरसा सिक्किम। साबसिन गैर किसार फिल्म एन इन्जिनियर ड्रीम। साबसिन लोकप्रिय फिल्म महर्षि। साबसिन तेलुगु फिल्म जर्सी। साबसिन तामिल फिल्म असरन। साबसिन माराठी फिल्म बारदों। साबसिन मणिपुरी फिल्म इजि कना। स' बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।